हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो DK दैमारि प्रेजेन्स पेनानिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे फैनो गोनां बर' अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' बे फैनो गोनां मिउजिक भिडिअआवनो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन देबजित दैमारि लोगोसे दैमु बर' बिथांमोना। स' आरो बे मिउजिक भिडिअनि आरो साइड डान्सेसफोराव गोबां फाव खालामगिरिफ्रा फावखौ खालामगोन लोगोफोर। स' बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों धनन्जय बर', लिरिक्स टुनखौ होदों अनिरुद्र बसुमतारी। स' लोगोफोर, बे फैनो गोनां बड' बैसागु मिउजिक भिडिअखौ सोर सोर नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड बयबो कमेन्ट्स खालामोब्लानो जाबाय। स' बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो DK दैमारि प्रेजेन्स चेनेलावनो रिलिज खालामनानै होगोन लोगोफोर। स' नोंथांमोना नायनो थाखाय सोर एक्साइटेड बयबो कमेन्ट्स खालामदों। स' जेब्ला बिनि फुल मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होयो, स' अब्ला बिनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो एलबामफोरनि फिल्मफोरनि आपडेटखौ मोनथिबाय थायो।